हामदों बा आदै Good morning everyone and hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर दायो आं माने माजबार टाउनाव थांनो नागिरदों आरोना पुलिस स्टेशनाव मोनसे खामानि दङ बेनिखायनो थांनो नागिरदों आङो सिगाङावथ' जोंहा बैनाया एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जालांबाय नालाय दा बिनिनो माखासे केस सोलिगासिनो दङ बिनिनो माने आं थानायाव थांनो गोनां जादों दायो थांसैलाय नैबिथिं धनिस्का दङ धनिस्काया गसंनो रोंथारसिगोन दिन्दिं हांबाय ने धनिस्का Om होनदों नोङो Om होनदों मन्दिराव हाबदों फुजा होदों हे हेन्डशेक लाबावसो धनिस्काया नै हेन्डशेक या औवा दांसेया औवा दांसे ब्रुम ब्रुमनोसै थांसै दे आं दे थाथ' दे गाबलायबो बाय बाय दा फैफिनगोन मामा दा फैफिनगोन आङो बाबाय लाबोगोन दे बाबाय जागोन हे बाबाय जागोन आम होनगोन हेलमेटाव लागायनाय केमेराया गप्र नङा नालाय लोगोफोर बिनिखायनो आङो दा माने भइस डाबिंसो खालामबाय आरोना आङो मबाइलखौसो आङो हेलमेटाव लागायदों जोंहानि न'निफ्राय पुलिस थानासिम बारा गोजान जाया लोगोफोर 7 किल'मिटारल' जायो आरोना माजबाटनिफ्राय जोंहानि न'सिम दा माने जोंहा बैनाया आंनि हिन्जावनि फंबाय असे आरोना जेनाखि हाम्फेनि फंबाय बे माने थांनाय इयार 2022 नि 29 डिसेम्बराव माने बियो रुंसारि जानानै थांबाय आरोना दा 29 डिसेम्बराव माने एक्सिडेन्ट जादोंमोन नालाय बे एक्सिडेन्टआव माने रुंसारि जालांबाय दा बिनिखायनो आङो पुलिस थानायाव पुलिस रिपर्ट लायनो होननानै थांदों आरोना दा बारा गोजान गैला नै माने स्कुलाव दोनफैदों मानसिफ्रा दा फुंनि टाइम नालाय बेहाय नर्थ इस्ट स्कुल दङ माने इंलिश मिडियाम बेहाय गोबां मानसिफ्रा माजबाट एरियानि मानसिफ्रा बेहाय माने स्कुलाव दोनफैयो आरोना फरायनो थाखाय गथ'फोरखौ ओमफ्राय नै ससे थांबानो आङो दा पुलिस थाना मोनसिगोन बेनिफ्राय नैबे लेफ्टजों थांबाथाय मंगलबारहाथाय मोनो राइटजों थांबाथाय पुलिस थाना बे खाथियावनो नै बिराद मोजां न' बानायनानै दोनदों आरोना सासे थिखादारनि बियो जोबोद मोजां बे न'आ खमैब्लाबो बियो क'रर थाखानि आरोना नै दा आङो पुलिस थाना मोनफैबाय लोगोफोर लोगोफोर आं दा माने थांनानै फैबाय आरोना सिङाव बेनिफ्राय सिङावथ' भिडिअ बानायनायनि एलाउड गैया नालाय बेनिफ्राय कागज गां लाना फैबाय बेहाय माने एप्लिकेसन बायदि लिरनानै हरबाय आरोना ओमफ्राय दा बेखौ फाथायहरनांसिगोनलाय उदालगुरियाव ओइ बेयाव हाबो नामा नोंना बे सियार सिङाव हाबो र' धनिस्का ओइ पिउ दुस्ट हामबायसो हनै होन होनद' ओइ बोरमा थांनायजों थांबावगोन आरो गाबोनालाय नङा बोरै बोरमाखौसो थांबावो नै गावहा बोरमाखौसो थांबावो नालाय आलियाव मासि गाज्रि बिलाय थ' मानजोबसिगोन नोंनाव मोदोमाव आयु गेलेमोननि जि दाय जाबावो ओमफ्राय हगारनानैसो सिरि सिलायाव जि सायहा जायो जानाव ओंखायनो दुब्लियावसो फैबाय जोङो बिमा फिसा सानैजोंल' दिनै बिबौआ हाथायावसो थांदों बिफायाबो टाउनाव थांदों बिबैयाबो फुजायाव थांदों जोंहा बिमा फिसा सानैजों ओइ न' नेग्रा बोरमा नेग्रा ना
너, 네, 능거, 드니스카 능거, 너이, 나래, 능거, nung marguna, nè, phi đồ ba ban phi đồ, bye bye, chim bằng u thằng gì, đè đinh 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 đinh, Dhaniska đinh đinh, đè ở chân đè, ôi, ở chân đè, you know what? 내 으찬데 돼. 으찬데. 내 으찬데 돼. 으찬데 돼. 베비 스뚜뚜뚜뚜뚜뚜 돼. 아래. 오버 하나 딩비어. 어이 라이. 함도 봐. 안돼. bye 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 ơi 내 으찬데 내 으찬데 내 으찬데 내 띵띵띵띵띵띵띵띵띵띵띵 베이비 수뚜뚜뚜뚜뚜 베이비 수뚜뚜뚜뚜뚜 고송 거라 돼 으찬데 돼 디나 으차훈 우리 으찬데 돼 당라랑 으차나부 내 찬데 돼 고송아부 너희가 하비라 두기